खुलुमबाय। नैबे समाव जोङो जितु हांस्रा बाथौ धोरोम दालाय आफाद आरो लोगोसे माइनाव आफाद लाइमोन आफाद जथायै जितु फैबाय थानाय गाबोननिफ्राय जितु 23, 24, 25 आरो 26 सानब्रैनि हाबाफारि लानानै जोंहा फैबाय थानाय जितु रंजालि बैसागु बे रंजालि बैसागुआ जोंहा 22थि आगान सुरबाय जितु सिलभार जुबलि। बे सिलभार जुबलिखौ जोङो गामि नाङैनो गाजा गोमजायै जोङो सानब्रैनि हाबाफारि लानानै जों खुंनो लाहार फाहार खालामदों। थ' बे हाबाफारियाव जोङो हाबाफारि बायदियै गिबि सानाव जोङो जिहेतु फुंनि 8 बाजियाव जोङो जोंनि बैसागुनि फिरफिला बिरहोनाय बे हाबाफारिखौ लानाय जादों। आरो बिनि अनगायै जोङो गाबोननि दिनाव जोङो बिफां गायनाय जोङो बे हाबाफारिखौबो जों लानाय जादों। आरो जितु नैथि सान बे नैथि सानाव जोंनि जितु उन्दै उन्दै गथ'फोरनि हारिमुवारि बादायलायनाय एबा सोलोंथायारि बादायलायनाय बे हाबाफारिखौ जों लानाय जादों। आरो जोबथा सानखालि हिसाबै जितु सोलोंथायारि गेवलां मेल बे गेवलां मेलखौ जोङो मेहेरगोनां हिसाबै जोङो खुंनो सानदों। बे हाबाफारियाव जोङो गाहाय आलासि हिसाबै जोंनिनो बर'नि मुंदांखा फावखुंगुर बा एक्टर मानिजाथाव सार फैला जे बरगयारि सार बिथांखौ जों हांख्रायनाय जादों। आरो बिनि अनगायैबो जितु जोंनि ओनसोलनिनो फोरोंगुरु मानिजाथाव मानबदेब सार बिथांमोनखौ जों हांख्रायनाय जादों। आरो लोगोसे बे हाबाफारियाव जोङो मोनाबिलि हिसाबै हारिमुवारि जितु बेखेवनाय हाबाफारि बे हाबाफारियाव जोङो जोंनिनो बर'नि मुंदांखा मेथाइ खनगिरि मानिजाथाव सार बिग्राय ब्रह्म सार बिथांखौ जों हांख्रायनाय जादों। आरो बिनि अनगायैबो जोंनिनो गामिनिनो उन्दै उन्दै जितु जाखांफुनाय गथ'फोर बिथांमोनखौबो जोङो मेथाइ खन होनो जों आखायाव लादों। आरो लोगोसे जोंनिनो ओनसोलनिनो मेथाइ खनगिरि बिथांमोनखौबो जोङो हांख्रायनाय जादों। आरो बे हाबाफारिया जोङो आसा फारियो सानब्रैनि हाबाफारि जितु साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोना जोङो सहजुग खालामगोन जोङो बेखौ आसा फारियो। आरो बे सानब्रैनि हाबाफारियाव जेरैबायदि जोंनि रायजो राजा बिथांमोना जोङो रांनि बेलायाव जोङो एसे दुरबल हिसाबै जोङो साफ्रोमबो न'खरनिफ्रायनो जोङो एसे एनै जितु अनसुंथाइ एबा दान हिसाबै जोङो एसे एनै खांनानैबाबो जोङो बे हाबाफारिखौ जोङो गोबां बोसोरनिफ्रायनो जागायबोनानै फैयै जोंहा 22थि जितु आगान सुरबाय बे 22थि हिसाबै जोङो गाजा गोमजायै जोङो खुंनो आखायाव लानाय जादों। नंगौ आंनि बे समाव जोङो बाख्नायनो नांगोन। मानो होनबा जोंनि ओनसोलनि बा जोंनिनो साखाथिनि जितु गुनि गियानि बिथांमोना जोङो जोबोद बाख्नायदों। मानो होनबा जोङो 25 बोसोर जितु आगान सुरबाय हिसाबै जोंनि जितु गामिनि बे खुंफुनाय रंजालि बैसागु खुंफुनाय बेयाव जोबोद बाख्नायदों। थ' आरो साफ्रोमबो जितु जोंनि ओनसोलनि एबा खाथिनि जोङो बोसोनगिरि एबा जोंनि जितु फोरोंगुरु बिथांमोना जोंखौ जोबोद बाख्नायदों। नंगौ नैबे समाव जोंनिनो जितु नैबे समाव जोङो 32 नं भेरगाव समस्तिनि हिसाबै जोंनिनो ओनसोलनिनो मानिजाथाव 32 नं भेरगाव समस्तिनिनो MCLA मानगेदेर MCLA मानिजाथाव सार दावबायसा बर' बिथां दङ। बिथाङा जोंनो एसे एनै जितु अनसुंथाइ हिसाबै बिथाङाबो जोंनो दान बावदों। आरो लोगोसे जोंनिनो जितु पानारि बिधान समस्तिनि जितु आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि मानिजाथाव सार बिस्वजित दैमारि बिथांनि अनसुंथाइ हिसाबै बिथाङाबो जोंनो एसेखौबाबो हरगोन। जिहेतु जोङो आसा फारियो आरो मोजाङै गाजा गोमजायै जोङो खुंफुंगोन होननानै आसा फारियो।